हाय लोगोफोर नोंथांमोना आं दिनै मोनसे फांसे दंफां दिन्थिनो नागिरदों। बे दंफांखौ नोंथाङा गायोब्ला बेबायदि दंफांखौ बे दंफाङा मा दंफां नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों गिबियावनो बेजों लोगोसे बुंलांबाय थादों। नोंथांमोना जुदि थाब समावनो रां खामायनो गोसोब्ला नोंथांमोना बे दंफांखौ नायना लादो, गायनानै दोनदो। गायना दोनोब्लानो बे खमसे खम 5-6 बोसोरावनो माने 5,000सो मोननायनि थाखा मोननाय सम जागोन आरो। बे दंफांखौ नोंथांमोना सिनायदों जानो हागौ। बे दंफांखौ मा बुङो नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ। बे दंफाङा जुदि मोजाङै गायना दोनोब्ला बे दंफांखौ माने खम समनि गेजेरावनो देरो आरो। देरोब्ला नोंथाङा बेनिफ्राय रां खामायनो हागोन। बेखिनिखौनो बुंदों। बे दंफाङा माने कदम दंफां होनना बुङो। कदम, जोंनि रावाव कदम होनना बुङो आरोना। दा नोंथांमोनाबा जायगा लाना जायगा मा दंफां होनना बुङो बेबो मोनसे खोथा जाहैबाय आसोल मथे। दे जियानो जाथों, नोंथांमोना गोसो दंब्ला जागा दंब्ला दंफांखौ बेबायदि नायनानै गायना दोनदो। थाब समनि गेजेरावनो रां खामायनो हागोन। बेखिनियानोसै।